लाइमुथि प्राइमारिनि सिङाव 33टा गामि दङ। 33टा गामिनि रायजो राजाफ्रा बेजोंनो हान्थियो। जाउनाव थांनाय देग्लाय नङा बोसोरनैनि सिगां बे दालांखौ दंफांनि दालांखौ जोंनि सरखारनिफ्राय बानायनानै होनाय जादोंमोन टेम्परारिलि। खिन्थु देग्लाय बियो RCC ब्रिज जानायनि सेंसन जाना फैखाबाय। दा नंखायनो बेखौ सलिथ'नो थाखाय बे साननै सानथामनि गेजेरावनो आं मोनसे राहा लामा लागासिनो दङ। जेरैखि जाया बेखौ बानायनांगोन आरो बानायनायनि बेब'स्थाखौ लादों।